हेल' नोंथांमोन खुलुमबाय गासिनिबो गोदान मोनसे भिडिअ फैनिसिमबो फिनगोनसै बरायहरनाय जालायबाय ना नोंथांमोना नायगासिनो दं मिस्टार मिर्जा ब्लग इउटुब चेनेल थ' लोगोफोरजों दा थांनो नागिरदों फुरा हटेल रुमाव आरोना बबेनिमोनलाय ट्रेन स्टेसन खाथि ना मा होनदोंमोनलाय नै फुरायलाय खावसे इजा साथाम फैगासिनो दं नै बिजा भिउखौ नायनो हागोन नोंथांमोना खिन्थु आंना केमेराया लाइट मोफ्ला मोफ्लि फैगासिनो दं आरोना दा जों नै इसें लामा मोनबाय थाबाय थाबायसो फैदों जोङो थ' माथो बुंनो नायलांबाय थादो जों दिनै भलिबल सलिबल गेलेनानै फैबाय भलिबल नङाबा भलिबल काबादि दा काबादियाव जेनबाय आरोना आं भिडिअखौ लाबोगासिनो दं नोंथांमोनसिम नोंथांमोना नायबानो जाबाय दा नै फुरा खोमसिथार आरोना बिजा थ' लोगोफोर दिनै हटेल सिङाव प्रेंक भिडिअ बानायनो नाजागोन आरोना बानायगोन ना बानायगोन टिभि जमिगोन आरोना खालि बयस दे गाइस नायनो रेडि जानानै थाबानो जाबाय जों हटेल मोनहैबानो नायदो आरोना टिभि जागोन दिनैनि भिडिअआ फुरा पार्सेल मासेल बेफोरबायदिल' नै जों बिशाल मार्केटबो मोनफैबाय दा फाइनालि नै नायनो हागोन आंनि मबाइलजों बारा खास नुवा आइफनफोर थाबा बेलेग खोथामोन जों बिदिनोसै आरोना ट्रेनखौ नायनोल' रेडि जानानै थाबानो जाबाय बेनो आरोना जों फैनाय हटेला जों दा मोनफैबाय हाबलांसै आरोना अबे हाबो औ शेट मोनफैबाय नायनो हागोन बिजानो हाबलाङो एन्ट्रि बिदिनो पूरा बेहायनो फैदों आरोना जों दा माइक चलो चलते हैं एसे गोजौखा बाला nama oh jangan train station bener kan mana entry bele malah ini room sih tuh cuma mama aku tuh nazarin dia दा जोंना फाइनाल जाबाय आरोना बै जालासाव बढ़िया कैसे अच्छा ना तो लोगोफोरनि साबिखौ मोनबाय आरोना रुम नाम्बार 206 एसे गोजौआवनो मोनदों स्टपनो लदेरमोन लामायाव नामा नों मा खरमायाव फैखो नायलाय अबे हस्टेलाय होद जारा उल्था थांफ्लांदों एकदम गोजौआव थांफ्लांदों 206 ओइ जाम्बा बे माबाफोर जादों ओंखायनो बे मालायनि माबासो मालाया माने रुम लानानै गालांखानाय बिस्मिल्लाह oh my god मोजाखा आरोना रुमानि जि मोनामदों फायखाना नामा बिजा बरिया जों दा प्रेंक भिडिअ लाबोगोन आरोना नायबाय दा बिस्मिल्लाह थ' लोगोफोरजों दा फुरा फ्रेस जाखांबाय आरोना नै मुजा थुजा गाननानै लाबाय जोंना बिजा नायनो हागोन फुरा रेडि नै जोंना नेग्र' भाइमोनाबो मोनफैबाय इजा लदेर भाइयाबो मोनफैबाय जों दा फुरा नै फुरा इजा जोंना भाइया 6 बेड दं नायनो हागोन यो नै जों दा बिसिना सिफायलांनो हागौ आरोना खोथा गैया नै आंनिखौ नायनो थै देखायथ'लासै आङो नै फुरा आट बडि दं आरो बिस्मिल्लाह नै लोगोफोरजों दा रुमाव दं आरोना नायनो हागोन मोजाङै बिजा स्टाइल खालामनानै लाबाय थानायफोरखौ जों दा बाहेरायाव दसे बेरायगोन ओमफ्राय ट्रेनजों भिडिअ बानायगोन जानाय जोंना भाइया फुरा 6 बेड मा बेड देखायगासिनो दं नायनो हागोन दे 6 बेड देखायनोसै नायनो हागोन नै देखायबाय आरोना नायदो बिस्मिल्लाह लोगोफोर सासे मानसि प्रेंक खालामनाय आरोना लोगोसो हौवासो आरोना हिन्जाव मानसि खालामा हिन्जाव मानसि खालामनो गोसो गैया जों दा हौवा मानसिखौसो खालामगोन नायलांबाय दा
आंना सार्ज गैला आंना बबे मोनसे सिमजों हरनांगौ Wala ang camera ko ang दना लाबो रिसार्ज गैया दे खालामदो अनलाइन bike ni. मा बाइकनि होननो मा बाइकनि होननो Yung bike na finance project man ko yung harus ani. नुबाय The person you are calling लोटेड दं ए कमानो माथो र ट्राइ खालामफिन यो स्टाडि राव होनो हानोसै हेल' लागैले দাদা এইটো পাৰ্চেলৰ কিবাটো কি হ'ল পাৰ্চেলৰ অঁ কি পাৰ্চেলৰ কি আপুনি পাৰ্চেল অৰ্ডাৰ কৰিছিলে উঠনি পৰা ল'ব অহা নাই পাৰ্চেল অৰ্ডাৰ কৰিছিলোঁ অঁ আপুনি ফোনে কৰা নাই কিয় কৰা নাই উঠনি পৰা কৰি আছোঁ আপুনিয়ে ৰিচিভ কৰা নাই আপুনি কেতিয়াবা কৰিলে ফোন চেৰবিলে আপুনি এতিয়া ল'ব না নাই মই লাইনত আছোঁ নলওঁ পাৰ্চেলটো কিয় নলয় আপুনি এনেকুৱা অৰ্ডাৰ দিব নালাগিছিল নহ'লে ओमफ्राय गाबोन बावदायाबो जों गेलें गेलें পাৰ্চেল जानानै মানে কি পাৰ্চেল আছিলে নাজানে কিন্তু আপোনাৰ পাৰ্চেল আহিছে গৌতম বৰ্মন নামত ইয়াতে নিশ্চয় চাইছিলা আপুনি ল'ব না নাই এইটো জনাই দিব এতিয়া অলপ কৈ দিয়াচোন হেল্ল' হেল্ল' OTP হেল্ল' হেল্ল' আপুনি OTP যাই আছে আপোনাৰ তাত অলপ জনাই जाखांबाय ना जाखांखै হেল্ল' হেল্ল' OTP কি হয় অটিপি অহা নাই নিগুনি মই পাক এজন হ'ল দেই মই ভিডিঅ' বনাই আছোঁ দেই ভাই নৰবাই सासे मानसिनो लोगो लोगो बै माखौ सिनायो माथो बियो माखौ सिनायखायो हेल' सोरमोनलाय मानसिफोर थांनो नेमा जागोन मानसिफोर थांनो नेमा जागोन मानसिफोर थांनो नेमा जागोन मिक्सार नोंसोर लोगोनो हरगोन आरो ना नै हादोर होननायनो फंबाय होनबाथाय बे बोरै मोनो र' दाबला हरदोलै Wannan na wasu kasar su sami. हेल' पार्सेल फैदोंमोनलै नोंनि पार्सेल औ दासो फैदों औ र' माबा 563 563 औ आंथ' जेबो बिहराखैमोन ना हेलौ नै नों हादोर ब्रह्म ना औ नै नोंनि नामाव फैदोंमोनलै हादोर ब्रह्म केन्सेल खालामदो दे होमबा दे होमबा र' फंबाय नोंनाव OTP थांगोन ओं औ र' बिस्मिल्लाह हेल' ओइ पार्सेल फैदोंमोन ना
बेसेबां दाम ओमफ्राय बेसेबां 369 man. दाम नों बुस्थु नोंना हरबाय थांना Da neng seven jaga ya. Neng गाबोन फैजागोन दे गाबोनबा gaben ba janai nonga लै दिनै लाथारनांगौ. फैजाबा केसेल खालामला दाना न' खाथिनि नाम्बार फैनो हागोन नामा? Oy Malduan na Malduan. Lala namba? नोंथांनि बर'फोरनि थाखाय सानसे जाखिया Oke, Mbak, nengau OTP थांगासिनो दंबा? दे OTP खौ नायना हरगोन. गाबोन लायगोन दाना Hello? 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 Oh, nengau OTP थांगासिनो दं र' दसे थानानै. Feel Chromos feel like that. Hello? थांबायना OTP आ? Hello? फैयाखै? माबायाव WhatsApp-आव थांनानै हाबायलै WhatsApp-आव दाना OTP WhatsApp-आवसो थाङो हाबायलै नै Maldo itu itu na cuman 250. Hello थांदों थाङाखै Bismillah. WhatsApp-आव थाङाखैबा Insta हमना नायलै Hello. Hello. Prank sih खालामदोंलै Donald. Bismillah. ini video apa लै Video. Dia langsung kan phone ni deh. Video बानायदों लै Video बानायदों नोंनि रावखौ मिथिखानो मोना मिथिनाय गानद' Dabla. र' आरो बेलेगखौलाय सासे मानसिनाव लागायनाय खोनासं ओइ दावराव खालामनो नाङा र' नोंसोर Hello deh. अनजाने नंबरों से पुलिस, सीबीआई, कस्टम या जज के वीडियो कॉल आते हैं तो डरे नहीं, ये साइबर Halo? हेलो Bapak lu service लानांगौ हेलो Alu ke service लानांगौ बाबा hace नों मा रायलायगासिनो आया दं थोब्लाबाय नों मिथिबायसो होमबा ना दिनैनि भिडिअ बेहायनो जोब्बाय आरोना नोंथांमोना नायनानै बोनांदों मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगासिनो दं बाय बाय